जोंखौ राजखान्थियारि मार्डारनि बागै जेबो नङा डेलिमिटेशना। जोंखौ पलिटिकेलि मार्डारनि बादै जेबो नङा डेलिमिटेशना। जों जेसेबां सिख्रावबाबो अदालगुरि भैरबकुन्दआनो होन बिसोर एसेबां गोरलैयै गनाया। जों जेसेबां सिख्रावबाबो अदालगुरि भैरबकुन्दआनो होन बा अदालगुरियानो होन बा जियानो होन बेखौ इमान सहजै इसेबां गोरलैयै बिसोरो गनाया। आरो बुंबावदों दि बिटिआर सरकारा बेफोरखौ बिबान लानांगौ, क'क्राझारा जाबाल' जाया होनना बुंदों। सिगांनिफ्राय जों जुदि माने खोब स्ट्रंलि जों बुंबोबाय थायो होनोब्ला खारन जोंहा दा सरकार दङ बिटिआर सरकार। बे बिटिआर सरकारा बेफोरखौ दायित्व लानांगौ मोनसे खोथा, अकल क'क्राझार जाबानो जाया नङा। जोंखौ राजखान्थि हिसाबै नाख्रेबनायनि सोलो। जोङो थाङै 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 एकमात्र जोंखौ पलिटिकेलि एकेबारे राजडाउन खालामनायनि पलिसि बियो सरकारनि। बे बाथ्राखौ बुंदों उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव आबबनि 37थि जोनोम सान फालिनाय सानखालि खौरांनि गेजेरजों फोरमायदोंमोन। थारैनो फानेरि बिधानसभा बियाबनि बारग' एमएलए कमलि बसुमतारिया डेलिमिटेशन ड्राफ्टनि सायाव बुंनाया सैथो नामा? गोबाव समनिफ्राय बिटिसिआव मोननै लकसभा बियाब नांगौ होनना मिजिं थिबोनाया दिनै बिटिआर सरकार थासेयावबो फैमाल जाबाय। बिनि दायनिगिरिया सोर, समाजसो फोरमायगोन। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्स। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्सआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।